थुंगा सेथि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय 2025 गसाइगाव महकुमानि दुलाराय बाथौ फोनांजाब आफादा मजाथि सारियालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव 25 आरो 26 एप्रिल 2025 साननैनि हाबाफारिजों मेथाइ खननाय, मोसानाय आरो खेला गेलेनायजों गाजा गोमजायै सेथि बैसागु फोरबोखौ खुंफुङो। दिनै 26 आव मैयानि मेथाइ खननाय, मोसानाय आरो गेलेमुफोराव देरहासार जानाय बिगथिफोरनो बान्था राननानै होनाय जायो। गाहाय आलासि महरै मानगोनां दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा हांख्राय हरजानाय बादि नुजाथिफैयो। आंखौ दिनै मजाथि सारियालियाव बैसागु फोरबो फालिनायाव गाहाय आलासि लिंहरदों। आं बिराद मोजां मोनदों। रायजो राजाफोरखौ आं धन्यबाद होयो। जों बे बैसागु रंजानायजों लोगोसे जोङो समाजाव अनलायनाय, मोजां मोनलायनाय बे परिबेखखौ जों लाबोनांगौ। आरो बर'फ्रा गोदो गोदायनिफ्रायनो बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे समाजाव मोजां मोनसे डिसिप्लिन जों लाबोखादों। देरसिनखौ सिबिनाय, उन्दैसिनखौ अननाय आरो मिथिंगाफोरजों जों गोरोबलायनानै जों थानाय, बे जोंनि बर'नि मोनसे परम्परा सोलिबाय थानाय। गथिखे जोंनि बे गोदान बोसोर बैसागुआ गोदान थांखि लानायनि बे जोंनि फोरबो बियो। जे बे समनिफ्रायनो जोङो बैसागु फोरबो फालिनायनिफ्रायनो जोङो गोदान मोनसे थांखि लानानै जोंनि संसार जानायनि, जोंनि समाज दानायनि सिन्थाखौ जों खालामो। बेनिखायनो दिनै आंखौ बेयाव लिंहरदों बैसागु फोरबो खालामनायाव। आं बेखौ बिराद मोजां मोनदों आरो आं बेखौ बयखौबो धन्यबाद होयो। आं बयखौबो खावलाय रायजो राजाफोरखौ जोंनि बे बैसागुखौ जों बयबो लाखिनांगौ आरो मोजाङै फालिलां। जाहाथे जों बैसागु फालिनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव डिसिप्लिन फैयो, अनलायनाय फैयो, गाज्रि आखलखौ, गाज्रि स्वभाबखौ जों जाहाथे गारो। आं बेखौ खावलायो। जोंनि बैसागु फोरबोआ जोंनि जाथिनि मोनसे गिदिर मोनसे फोरबो, बे जाथिनि सिनायथि। बे फैगौ फोरबोफोर, बैसागु फोरबो बेयावबो जाहाथे जों खोब डिसिप्लिन भाबै जों फालियो। जाहाथे लोंला जाला जों जाहाथे खालामा। जौ लोंनाय हुदाखौ जाहाथे गारलाङो लासै लासैनो, गाज्रि आखुफोरखौ जाहाथे गारलाङो, फोसाबलाङो। आं बेखौनो खावलायो।